अखा सिजागासिनो आं नै अखा सिजानो लुगैदों जि गोबावनि उनाव दिनैसो अखा गरमनिफ्राय अखा मोन्दोंना लोगोफोर अखा सिजानो लुगैदों एसे लोगोफोर बोथोरा नै दिनैसो थान्दा थान्दा दायो नै अखा हानो जि खोमसि जादों जि मोजां जाखाबाय आरो थान्दानो अखा हाबायानो सिलाय बानाय बायदि नुदों जेबो खोनाया इयो दा जि दावरावथार गेब्लेजोबखायो गेब्लेजोबखाबायनो आंनि दिनैनि ब्रेकफास्ट लोगोफोर नै ओंखायनो पास्ता संसै स्कुल गैयाना दिनै ओंखायनो बेखौ संनानै जानो सोलाबबाय आरो नङाबाथ' समानो मिलाया आंनाव बिन्स गैयामोन ना आं लेस्राखौनो हादों आरो लेस्रा पियाज संख्रि बानलु होजोब्बाय आंनि ब्रेकफास्टआ लोगोफोर दिनै नै पास्ता ओमफ्राय बिन्स गैयिनि आङो पियाज सामब्रामखौनो होबाय आरो दिनै स्कुल गैयाना ओंखायनो मोजां संनानै जानोसै नङाबाथ' सोलाबानोखा रेडि आंना नै ब्रेकफास्टआ ब्लेक कफिजों पास्ता रेडि जाबाय नै लोगोफोर आं जोबोद खुसि दिनै मानोना नैयावहाय मैखुन बेरसोदों नै आंनि फेभरेट मैखुन जा बेरनानै दंखायो नै लोगोफोर थुसोगारदों थिफु थिफुनो आंनि फेभरेट आरो लोगोफोर नै जानोसैलाय आयै जि मोजां बेरखादों नै जेरावबो जानोसै आं लोगोफोर खानोसै आरो नै खेरखा लाबोखाबाय जि मोजां गावलांजोब्बाय इसेबांखिनि मोनबाय ओमफ्राय इसोरो बेफोर दंबावो आरो एसे माबाथोंसै इसोरो गावलांबावथोंसै नै मैखुन नै इदि जागोन बेरायनो फैदों जोंहा नै बेरायनो जि मोजां जायगाया बोरै लाजिलायदों होनलाय लाजिलायदों माखौबा होलाय मोखा हौवा गोदान बायदि लाजिदों नै होलाय मेवथु गारगोनलांना नै बेरायनो फैदों नै जोंहा आं ध्रुबनि बिमादै ध्रुबनि बिबै बोरैबा होलाय मोखा आयु लोगोफोर नै दुब्लियाव दंफैयो जोंहा गिरु फारुनो नै मा खालामनो फैदों मिथिबाय खांख्राइ हमनो फैदों जों नै खांख्राइ नागिरनो फैदों खांख्राइयानो गैया मैयासो मालाय जि बुरजा मोनबायनो नै जि नागिरदों बैसोर टर्स लानायफ्रा गासिबो खांख्राइ नागिरनाय गोजा ओइनो ओमफ्राय सासेया जोंना ओइखै दङ गैया मोनासै जोङो दिनै माब्रै माबासोल' मोनबाय गुड नाइट लोगोफोर नै खांख्राइया नै आं जुम खालामनानै होनि टर्स सुनानै ओइनो खांख्राइया नै इदि ओंखारनानै थायो ओमफ्राय बेखौ हमनांगौ आंथ' हमनोनो रोंबावासो नै हमनो थांगासिनो नै सासेया नै मोनगोन ना मोना नायनि र' इखौ दे सिखाजों थुहर दे होथार हाबलांबाय गैला एसे आवाज खोनाबानो हाबलांखायो मालाय गैला मोनासै
खांख्राइ नागिरनो फैनाया गैयाहाय खोन्थाला आङो मानैसोल'सो नै मोनसाबबाय खोस्लिया बोखारलाय खोस्लिया बोखारलाय होनदों खांख्राइया